न'निफ्राय थास' आथिं हरदों नै थास' आथिंखौ नोगोर बुरजा हरबाय ने मैया बायनानै जानाया ओमफ्राय नैबे दाउला हरदों न'निफ्रायनो जि गिदिरखा सेरसेनि बारगोन आरोना बियो मारै खानानै दोनजोबखो नै दाउआ जि गिदिरखा बे फिसा जायो 1.5 केजि जालांबाय नोगोर गिदिरखा नै दिनैथ' मोनजाया रबिबारसो गाबोनसो जानांसिगोन दखानावसो सिथारहैनांगोन खिन्थु गाबोन फुङावहाय गेसेरदोल' खेंगुरा नुबाय दाख्लै खोन्थानायखौ लाबोबाय आं न'आव आयौ सिथोबा खायै फैद' नै गाबोन गेसेरखागोन बियो थास' आथिङा नै गाबोन जाजासिगोन नोङो फिसा नुयोना दाउखौ नै खेंगुराव मबाइलावबो फिसा नुयो होनदां 1.5 केजि जाबाय ओमफ्राय अबे खानानै दोनबावनांगौ गाबोन गाबबा थाबायनाय लोगोफोर ओमफ्राय दाउखौ बैयाव खानानै दोनदों आरोना मोनायाव गेसेरबाय थादों दायो आं दाउखौ लांनानै बाजाराव सिथारहैनोसै आरो जारिसो नांगौनो जारि बे उसुमैल' ना लागायनाय गैया र' बैथिं नागिरबावना नांथ'ला आं उसुमैसो नागिरदों उसुमैयानो गैया बे प्लास्टिक ना मा जिनिस हा बे प्लास्टिक ना मा जिनिस उसुमैल' लागायनाय दं नायनो बेसेबां बिलाय खांखुरा बेसेबां खांखुराया माथो उसुमै गोजाल' मोनसे हरदो दे बे सिब्रुआलाय मोनसे हरदो दे सिब्रुखौ हा औ मैथा बांगाला बेसेबां
थाखानि हरदो ना हरा नोंनिजों एखेथारहाय दाउआ नोंनिजों एखेथार होनदां दाउआ गेसेरबाय थादों आंना मोनायाव गेसेरबाय थादों दाउआ मैया मोनजायामोन ना जोंहा रबिबाराव औ न'निफ्राय लाबोदों नै सिथारनानै लाबोखांबाय ओमफ्राय नैबेयाव जारि एसे लाबोबाय मैथा बांगाल लाबोबाय सिब्रुखौ लायासै आङो मानो होनोबा सिब्रुखौ जायाना मिस्टाराबो ओमफ्राय दायो नै दुन्दियाबो लाबोबाय मोनायावसो जानाय जासिगोन दायो बेबो डिउटियाव थांबायना ओमफ्राय आंबो डिउटियाव थांसै जोंहा फुङाव ओंखाम जाखांखाबाय आरो थ' बेदरखौ आं ओरैनो गालांसै ओरैनोबाबो अखा हाखादों जेबो जानाय नंखाया बेदरा 60 लाथारबाय लोगोफोर दाना दाउ गोदानायाबो नै ओमफ्रायसो जारियाबो नै जारिया खालि उसुमैल' मोनबोबाय ओमफ्राय खान्थिंसा दं होनदों नैलाय खान्थिंसायाबो दा मोनायाव दाउ बिदै संनानै जानोसै सासेयाथ' 12:30आवनो सु मोनफैखायो नै लोगोफोर दाउआबो फिसा एसेल' फिसा नंखायामोन नालाय बिराद बुरजा जाबाय नै माने सेरसे आधा केजि जाखायोमोन नालाय जा गोलोदखा नै ओमफ्राय आं खावसे हैनोसै आरो मामिनो दायो गिदिर गिदिरबो गोदादों एसे खावसे हैनोसै आं मामिनो बेदर माखासे एवफ्रामनानै दोनसै गाबोन फुङाव जानो ओमफ्राय माखासेखौ दाउ बिदै संसै मोनायाव नै दुन्दिया बेवहाय जारि उसुमै ओमफ्रायसो नै मैथा बांगाल गांनै गांथाम होदों ओमफ्रायसो नै बिदि लागायनायानो गैया आरोना मोनसेल'नो दं बेखौहाय एवफ्रामनानै दोनसै गाबोन जानो बोला बे एवनायावनो होबाय आं एसे होनो थाखाय
Masla udah pakai yang mana? Masla pembuat yang mana? Tongkol. Misti जाने थुरबसे मिस्टिया बे सन्देश दं जाया सन्देशखौ जायानो खेवलायदो खेवदो खेवगोरदो आंथ' मिस्टिखौ जानो हायालै थथन दंबावोसो सन्देशखौ जानोसै आपेलखौ जाया सन्देश जानो सुवाखै आपेलखौ खोनासं खोमसि सिनि सन्देश जानोसैरा जि गिदिर गिदिर सन्देशा थालिर रायखय सुजादोंनो आं खावलायाव कारेन्टआ माबा मोफ्लामला फैबायसो ग्लब ग्लब गोदौबाय नै बिराद गोबावनि उनाव जानो लुबैनानै फैफिनबाय साला कारेन्टआ मोख्रा साला कारेन्ट एसे संख्रि साखिनायनां बुरा संख्रि नांबाय खावसे गाबोन होनांगौ एसेल' होनोसै आं दुन्दियाखौ Boriyaka बन्द' खालामसै खालामनायनि आङो गोलैसै गंसे होखायो